खुलुमबाय BTR निउस चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायाखैबा साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौ थुनानै होदो जाहाथे गोदान भिडिअ होबानो सिगांग्रो नटिफिकेसन सहैना बायदि। बाक्सा जिल्लानाया बस्ति ओनसोलनि फागलादिया भारलट खौरां गामिनि देबेन बर' बिथांनि 10 बिघा हानि माइ आबादखौ हाग्रानि मैदेरा जाजोबदों। सिमोनसापुरि सानजारि नोगोरनि 2 नं महनपुर बाथौ थानसालियाव ओंखाम गोरलै जानाय फोरबो फालिदों। गसाइगाव जिल्ला इउपिपिएल अर्गानाइज सेक्रेटारि प्रताप सिंह बसुमतारिया लामानि हरखाब जाब्रबथाय जानायाव जिउ गोमायो। जफादंआव आघोन एबा माइ मेला खुंदों। जोंनि बर' रावा 8थि फारियाव थिसनजानायखाय जोङो गुबुननि रावखौ गनायनो लानो हाया मिहिनीश्वर बसुमतारी बे बाथ्राखौ बुङो। दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे जाफुंसारनाय दुलाराय बर' फरायसा आफादा दाबि खालामनानै सोमावसारबाय थानायनि उनावबो बड'लेण्ड इउनिभारसिटियाव अरायथा रेजिस्ट्रार खालामनो थिसनथाइ फोसावथि होबाय। फैगौ 27 आरो 28 नबेम्बर खालाराव थेंफाख्रि गेलेग्रा फोथाराव बिजिनि दख्रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 64थि बोसोरसालिया जथुम्माया साननैनि हाबाफारिजों खुंफुंनो थाखाय साखाफारा। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि खफारनि बाजार खारखाबारियाव मासे मुफुर हमनो मोनदों। फैगौ 4 दिसेम्बर मेहा प्रग्रामनि गेजेरजों आद्रा थानाय NDFB फोरनो सरकारनिफ्राय रिहाबिलिटेसनखौ होनाय जासिगोन। हलियाव BJP दोलोनि प्रहिकन्थ शिबिर गन्थनि हाबाफारिजों जागायबाय।